풀리고. 산리자가 Cái xe quá xui nó bèo nó đấy. Tolong ke Parnade Mari kajung nanangkau. Ronjon dai mari kajung nanangkau. Ronjon dai mari. Ronjon dai mari kajung nanangkau. Ronjon dai mari kajung nanangkau. Ronjon dai mari long live. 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 Ronjon dai mari kajung nanangkau. Ronjon dai mari amak lage. Ronjon dai mari amak lage. Ronjon dai mari long live. Ronjon dai mari long live. Ronjon dai mari amak lage. Ronjon dai mari amak lage. Ronjon dai mari kajung nanangkau. Ronjon dai mari long live. Ronjon dai mari long live. Ronjon dai mari kajung nanangkau. 여기서 묘하드 사탐들 둘레마 표수 타는 거 잡혀. 거의 둘레마 사탐 잡혀. Tamulpur. Tamulpur jaga berada.
Ronjani Mari long live. long live, long live, Ronjani Mari long live. long live, long live, Ronjani Mari long live. long live, long live, Ronjani Mari long live. long live, long live. Yang tempur tau. Ronjani Mari long live, long live, long live, Ronjani Mari long live, long live, long live, Ronjani Mari long live, long live, long live, Ronjani Mari long live, long live, long live. Wah, di Dubai. Mama mau nè. Ile betul dah. Hah? Tu lihat le. Betul tak? Betul tak? Bai न'खरना हाजोआवनो सारनि थाग्रा जायगाया नै जोंनो हाबबाय सार थाग्राखौहाय मोनसिगोन नै ओरै हाबबाय मा बायदि बियो बेनिफ्रायथ' हाबनो मोनला उमुखामोना सौफैबाय हेडक्वार्टार मस्त' गोजानावसो एकदम बोरै हाजोआव थांबावनांगौ हाग्राबारि गोजौ बै खिनियावहाय लांदां थान्दासो एसे जायगाया गरमबा जाया ओरैया दंफां लाइफां दंना गोजांलायनो सारा गरम जाया बाङालै बेयावनो जाया सोरखो जयन्तखो एखे दोङोना नोंसोर लाबोजागौमोन सोरखौबा सासे उनावसो दंमोन दा गाखोयोबालाय
स्टुडिअ'आव थांनानै मोजाङै हायफिननाय जाबायना एबाराव स्ट्रिटखौ एसे माबा खालामनांगौ फोथायबायब्रा फोथायनाय हाबबाय एपिबि दानायखाय एपिबि दानायखायनोथ' फोथायनानै हगारहरदों स्टुडिअ'आव खारफिनजानो गिनानै बेनोथ' आइबिखौ सिगिनो हागोन जों एबाराव पार्टिखौ जों दानांगौ दाबाय देरहाहोनाया नोंसिनि ओइथिं गोजौ गयदा गरफ्रा गय गानो थाखाय साबेसे थायो सारासिन थायो बियालले बुरजा थायो माबायालाय रुमालाय गाव हारसिं इथिंहाय हस्टेल बायदिसिना ओंखारनोल'सो मोना सारा सिङाव थाबनो मोननाय नङा जोङो मबाइल लांफानो मोना मबाइल माबानो मोना मबाइलाव लानो थाङो जों टेबोलाव दोननो हायो ओमफ्राय सफैबाय birar posto. Vamos, hard time.